Let's go. Yo, I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet. Lose, won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing, got a weird mind. If you work 8 hours, I'ma work 9. If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time. Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big hitter. Big picture, I'm a straight killer. Rising the song. 보슬라는 그녀랑 빠야바는 지네 독한 없어 쇼핑 칼라면 당했으나 마탕어 나는 백보슬링 원하시길래 매장 쇼핑 칼라면 당파랑시게나 하살라 보슬라 그다 그담지나 원래 하베나우 콜 칼라랑시길래 살루카 크랩나우 팝사긴 보는 게 가느라 카페다 이단 콜 칼람바블 살라이던 창어 러 태우버 혼랑시간 하요 비비 이 파그야 말레 팝시게네 호르레바이 그녀랑 살라 보트이 마시거나 고소이치바유 헬로 मालाय गेम गेलेनायाव डिस्टार्ब हरलायबाय फोथैलायबाय साला आंखौ एथ' बुरजा गावथारनो हाखालायबायमोन आहा गैथारला ओरैनोबा देरहाखाथारसैमोन आहा बालि हरलाबायलै डिस्टार्बनो थाब बुं दे मा खोथा बेबेलाय आंनो गस्ला गोदान नांगौमोन बेबेलाय थावजों हानबे साला शपिं खालामैनि थाब मा बेबेलाय बे नांगौबाल' बेबेलाय साला नाङाबाथाय जालु खाख्रेब होनना बुंग्रा सालिया थां शपिं खयखान गस्ला गोदान नांगौलै नोंनो हो खयखान गस्ला गोदान नांगौ थां खालि गस्ला खालि शपिं आंखौबा गेम गेलेनायाव फोथैबाय साला ओरैनोबा देरहाखाथारसैमोन आहा बेबेलाय थ' थांनि होनदों बाल थां बानायफ्राव जाला मा दालाय आंखौ गेम गेलेबाबो सुख गैया बाल फाफसि हिनजावजों आरो आंखौ शपिं खालामसो लिंलायलायबावदों बियो थां बालाय थाङाबा बाल हारसिं थांगोन आहा एसेल' थांबाय नोङो एसेल' थांबाय एसेल' ओंखारलांबाय नोङो लावथि बारखोनो लुबैदोंबा एसेल' ओंखारलां नोङो फाफसि हिनजाव गखाया नोङो जै थांबाथाय गाव लिंबाबा थांफानांगौ आं लिंबाबा थांफालायबावा बियो गाव लिंबाबा जेरावबो थांफानांगौ आहा गाबलालां बाल बे हौवानि थाखायनो हारसिङैबाबो थांनो हाखायो आहा आं हारसिङै थांगोन बालनि फनखौ सुइच अफ खालामनानै हारसिं थांगोन आं बालनि हौवा नांबाय थाया आंनो नांगौबा मोना सालाफोरखौ ओइ लामब्रे मा सुपारस्टाराव आथिं होलायलायनानै गाखोदों नोङो आइनो खोन्थागोन आं नोंखौ ओइ गथ' जिबौखौ मा लामब्रे होलायलायबावदों नोङो हा आरो सुपारस्टाराव गाखोनायनि आइनोसो खोन्थानो नागिरलायबावदों नोङो गथ' मालायनि गस्लाखौ गाननानै सालिया गावनि बावनो मामियासो आंनो लाबोदों दा बेखौलाय साला आंनिखौनो गावनि होलायलायबावो आंसो लाबोदों दा मामियालाय नङा माथो मामिया आंनोबो लाबोखादों नोंनो गांसे आंनो गांसे एखेनो साला ओमफ्राय आंखौ लामब्रे होलायलायबावो नोङो साला बिबौखौनो गावहाथ' थमब्रेब्रेनो फाग्लि गथ'आ जुथायाबो आंनिखौसो गानलायलायबावो ससमायाबो आंनिजों एखेखौ गानलायलायबावो साला आरो खानायखौबो आंनि बायदि सिनलायलायबावो बियो दाखालि फाग्लि गथ'आ मामियासो सिनहोदों दा आंखौलाय आंलाय मा मोनथिगौसि ओइ थमब्रे आं बाजाराव थांनो नागिरदों मामिनो दा खिन्थाखावहैले आं दा नोंनो मेथाइ लाबोगोन दे नानि खोन्थायालाय आब' आङो दे ओमफ्राय नोङो जेरावबो थाङाबा बे आंनि बाल्थिङाव सोमनानै दोननाय जिया सुनानै दोन अब्लासो मेथाइ लाबोगोन आं नोंनो सुवां बाल जायाबो आङो नोंनि मेथाइखौ बिनानावखौनो एथ' खामानि थिनोलै नोङो बिब' जालायनानै गथ'आ मा होनबावदों बियो मा होनबावदों नोङो लावथि मोनगोन सुनानै दोनोबा दोनखा सुवां मामिनो खोन्थागोन आङो नोंखौ आंखौ जि सुनो थिनदों होननानै एसेल' खोन्थालाय नोङो गथ' एसेल' खोन्थालाय नोङो थमब्रे आंजों बुजानो नंदोंबा थांसै आङो बाजाराव आरो खोन्थानाङा आइनो सयथिबो दासो गेलेखांनानै देरहानानै जि मोजां मोनबाय आङो गोसोखौ लामब्रेनाव कल खालामनांसिगोनलै फाग्लिना फनानो सुइच अफसो आच्छा फाग्लिया शपिं खालामनो थांमारखोना माखोब्रा दा थांगोनबाबो खोथाखौनो मानिबावाखै बे फाफसि हिनजावा फन सुइच अफ लालायलायनानै बेरायनो थांबावबाय बियो शपिं खालामनो फाग्लिया सोर फाफसि हौवाजों लोगो हमनो थांखो बियो आंखौ गारलांनानै नैबे जालुखाखौ गारलांनानै सालिया नोंबो बिदिथ' र' साला नोंनि लोगोजोंनो आंबो दिनै गौराङाव बेरायहैगोन र' साला आंखौ एथ' रागा फोजोंदोंना बियो दिनै रावनि खोथाखौ मानिबावाखैसो बियो दा थांबाबो थांलायलायबावदोंसो बियो र' साला आंनि खोथाखौ मानियाखैथ' बियो आदा जालु खाख्रेब आदायानो आंखौ मानो लिंहरामोन नानि आं ओरैनोसो लिंहरदोंमोनहाय नोंजों बेरायनो लुगैनानै आदाना गार्लफ्रेन्ड दंखायोमोन ना आदाना गार्लफ्रेन्डआ लामब्रेयानो नङा दे दालाय आदाया लामब्रेजों बेरायबानो जायोना आंखौलाय मानो लिंहरलाबाया लामब्रेया आंनि गार्लफ्रेन्ड नङालै हारि मानो नङा जाखो दे खोथाखौनो मानिथारालै फाग्लिया बेखायनो ब्रेकआप खालामबाय आं बेखौ आयौ आदा लामब्रेया नोंखौ बिराद मोजां मोनोमोनथ' आदा आंनो नाङालै बेखौ लामब्रेब्रेनो खोथाबो मानिया माबो मानिया बे हिनजावा नानि नोङो गाज्रि मोनाब्ला आङो मोनसे खोथा बुंनो सानदोंमोनहाय नोंखौ आयौ आदा मा खोथा हो आंजों मा रायलायनो नागिरदों नोङो नै नानि सना मा आदा सना दे बुंदो दे आङो नोंखौ
नोंखौ लामब्रेखौ नुजेननायनि सिगांनिफ्रायनो फसायनानै थाखायोमोन आङो नानि सना नाथाय लामब्रेयासो आंखौ प्रप'ज खालामग्रोदोंमोन नालाय नानि सना बेखायनो लानाय जादोंमोन आरो नङाब्लाथ' आङो नोंखौसो फसायग्रोखायोमोन नानि सना आयु नंगौ नामा आदा नोंगौथ' नानि नोंखौसो फसायखायोमोन आङो दा आं नोंखौ लानो सानबाय नानि नों मा बुङो आंथ' फिदाखा आदा नोंनि थाखाय ओमफ्राय आदाया आंखौ लामारगोन ना नानि लायोलै लायो नानि I love you हो आदा नंमारगौना आदा सना औलै नानि औ आदा आंबो नोंखौ मोजां मोनबायहाय आदा सना I love you too आदा सना नंगौना सना नंगौना औलै बाल आदा नंगौ होनबाबो गावहा बिसासखौनो खालामा फैदो होनबालाय सना खनसे गोबानायनि आयु सना आं लाजियोहाय मा लाजिनाङालै जाम्बि आयु आदा आं लाजिनाय मोनोहाय थेवबो लाजिनाङालै जाम्बि लाजिबाय नामा बेखौनो ओहो थेवबो लाजिथारोहाय मा आङो थोद जाम्बिसो नोंबो लाजिनाङा होनखाबायना आदा नों मानो बुजिया आं लाजियो होनबायना लाजिनाङालै दे सना दे गोबानायखौलाय मा लाजिनांगौ औ दे आदा अब्लालाय जाबायना आदा औलै सना एसेबाव दे आं लाजियोहाय मा बारा गोबावबा हा लावगि आरो सालु खाख्रे बेथ' आंनि बयफ्रेन्डसो बे लावगिया आंनि बयफ्रेन्डजों मा गोबालायबाय थादों थैबायहाय आयु आइ लावगि हा माथो लामब्रेसो आयै सेसखासै सयथिबो माथो लामब्रेया बबेनिफ्राय फैखोब्रा बेवलाय जालु खाख्रे नोंनि आखला बिदिसो जेब थाखाना जेबनि लोगोजोंनो नोङो बिदि लाइन मारिदों मानो सिरि थादों मानो गंनानै सिरि थाबाय थादों नोङो लाज गैयि हौवा जेबनि लोगोजोंनो बिदि रायलायबाय नोङो बिदि मोजां मोनबाय नोङो नोंबो लावगि आंनि लोगो जानानै आंनि बयफ्रेन्डजों नोङो लाइन मारिदों नोंखौ बयफ्रेन्ड गैखायामोन नामा हा लाजिनायसो मोनबाय आङो नोंखौ लोगो होनो आंनि बयफ्रेन्डजों नोङो गोबालायबावबाय नोङो नङालै लामब्रे बिदि नङा आं मोजां मोनाखैमोन बे जालु खाख्रेबानो नोंजों ब्रेकआप जाबाय होनबाय नालाय आंखौ प्रप'ज खालामनायखाय आङो मोजां मोनदोंमोन मा आंखौ ब्रेकआप जाबाय होनदों बियो आंखौ ब्रेकआप जाबाय होनदों आरो बियो नोंनि सिगाङाव औलै लामब्रे जालु खाख्रेब नोङो आंनि बयफ्रेन्ड जानानै आंखौ नोङो ब्रेकआप खालामफैनानै खोन्थानानै गोसोथोलायबावदोंसो नोङो बेबो आंनि लोगोखौ आं माला ब्रेकआप खालामा हो नोंखौ बुंलाय आं माला ब्रेकआप खालामा हो गाबलायलायबावदोंसो नोङो दाय मावबा मावनानै बुंलाय मानो खिथादों बाल नोङो आंनि खोथाखौ मानियाखै नोङो ना बाजाराव थानो ना नोङो फन सुइस अफ खालामनानै बेखायसो आङो बिदि खालामदों मिथिबाय नोंखौ लेंखादोंमोन ना आङो गस्ला लायनो होननानै नोंसो थाङाखै दा ओमफ्राय नोंहा आं फन सुइस अफ लाबासै बिदि खालामनांगौ नोंहा बिदि खालामनांगौ गार्लफ्रेन्डनि लोगोजोंनो गोसोथोलायनांगौ नोंहा गोबालायनांगौ बाल हौवा नाङा आंनो नोंगौ थादो नोङो लावैखौनो लादो नोङो फाफसि नोंबो लावगि लाजिनाय मोनासै नोङो नों जे आंजों गुलि गुलि थाफायो सानफ्रामबो खोथा बाथ्रा सेयार खालामो जोङो नोङो थेवबाबो आंनि बयफ्रेन्डखौसो गोसोथोनाय मोनबाय नोंहा बयफ्रेन्ड गैखायामोन हा लावगि लामब्रेलै आंखौ बिदि दा सान नोङो आङो नोंनि बयफ्रेन्डखौ लायाना लानाय लायिया उननि खोथा मोनथिबाय दा थेवब्लाबो नोङो आंनि बयफ्रेन्ड होननानै मोनथिखानानै मानो आंनि बयफ्रेन्डजों लाइन मारि मोननांगौ मानो गोसोथोनो मोननांगौ हा थादो आं थांसै लालायदो नोंसोर फाफसफोर